এতিয়া খুলুমবাই নমস্কাৰ সালাম আজি মটতে মই নতুন বছৰৰ এটা ভিডিঅ' বনালো কাৰণ পুৰণা বছৰত যিখিনি আমাৰ দুখ কষ্টৰে যে আমি পৰিশ্ৰম শ্ৰমদান দি পেলাই যিখিনি ফল পাব লগা সেইখিনি আমি পালৈ এতিয়া আমি কিছুমান বহুত মানে ভুলো কাম কৰিলো এতিয়া নতুন বছৰত যেন আমি মানে শুদ্ধতাৰে ভাল দিশালে আমি যাব পাৰে তাৰ কাৰণে মই এই যে মোৰ কৃষক বন্ধুসকলক লৈ মানে এটা ভিডিঅ' বনালো নতুন বছৰৰ কাৰণে সকলক মানে শুভেচ্ছা জনালো মানে गोदान बोसोरनि गोदान दिशा गोदान सिमांजों जाहाथे बयबो दावगालाङो माने गोदान आइडियोलॉजी गोदान टेक्निकजों जाहाथे माने दावगालाङो गोदान दिशा गोदान टेक्नोलॉजीनि बेलायावहाय नायदोनै जुखाम दङ बेयो फुड एन्ड फरेस्ट क्रप जों जायखौनाखि मानसिबो जायो जिब जुनारबो जायो आमी मानु बखाय आरो बेलेग जिब जन्तु खाय हेब्ला जे फरेस्ट क्रप केनेके হয় फुड एन्ड फरेस्ट क्रप ইয়াৰ जितु फल आमी खाओ फसुबिलाव खाओ आरो हेतु जितु फाट हेतु खाति दिले माने हेतु बेलेग जीवो खाय आरो एनेखा क्रपिंग बा এই নিচিনা মানে क्रपটো এতিয়া কাল্টিভেশন কৰিব লগা হৈ আছে কাৰণ আমাৰ ইকোনমিক গ্ৰোথৰ কাৰণে হেতু বহুত দৰকাৰ আছে যাই হোক বয়নিसिमबो साबायखर हामलायथाय गोसोनि हामलायथायखौ बावहरनाय जाहैबाय बयबो गोदान टेक्नोलॉजी जेरै स्प्रिंकलार आरो सोलार सिस्टेम बेफोरबायदि टेक्नोलॉजी जायखौ PMKSY होनो सोलारनि आरो जैन इरिगेशन बेबो PMKSY आवनो दङ आरो माखासे RIDF जेरावनाखि रेनफेड एरिया इरिगेशन सिस्टेम जेबो गैया बेफोरबायदियाव जेनाखि गोदान दिशा गोदान टेक्नोलॉजीजों जाहाथे बयबो आवगायलाङो रांखान्थियारि बिथिङाव जाहाथे बयबो मोजाङै दावगायलाङो बेनि थाखायनो आं नोंथांमोननि मोनसे बे भिडिअखौ बानायनाय जाबाय गोजोनग्लायनि थाखाय बोसोर गोदानाव लोगोसे आङो जोंनि ओनसोलनि माखासे यां जेनेरेशन जाखांफुनाय फरायसा फरायसुलिफोरनिसिमबो मोनसे गुरैयै खावलायनाय आरो आरज बोसोन आं जासिहरो बोसोर गोदान होननानै बांद्राय रंजानो नाङा गारि घराफोरखौ बांद्राय सालायनो नाङा खारन नोंसोरो दा जोंनि थाखाय मोनसे जों जेरखम खेथि खालायो बेफोरनिफ्रायबो गोनांसिन नोंसोर हिरा मतिनिफ्रायबो दामिसिन नोंसोरनि सिमां एबा उद्देश्यनि जाफुंसारनायाव बिमा बिफानि गोजोननाय आरो जाफुंसारनायल' नङा ओनसोलनि रायजो राजा आरो हादोरनि हारि माहारिनि बयनिबो मोनसे सिमां आरो जाफुंसारनाय थायो बेखायनो गोजाम बोसोरनि गेजेराव थालांनाय माखासे आयदा सोलोंनो गोनां मिथिनो गोनां थालांनाय माखासे आयदाफोरखौ बे गोदान बोसोरनि गेजेरावहाय थागोदनि रूपाव एबा आबुङै बेखौ सोलोंनानै गावनि जिउनि गाहाम थांखि एबा हाबाफारियाव थिग समाव जाहाथे मोजाङै बाहायनाय बेहायनो जाफुंसारनाय दङ थ' बाय बाय 2022 वेलकाम 2023 बयनिसिमबो अननाय हामलायनाय मनर शुभेच्छाथ' সকলোকে जासिलो धन्यवाद हैप्पी न्यू इयर टू ऑल ऑफ यू